उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थि खालामबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्मा 2026 खौ खलायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनो थि खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ डिसेम्बर दानाव खुंनाय जागोन। आरो बे खुंजानो गोनां बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय खलायगाव जौसिन गेजेरारि फरायसालियाव गंसे बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादनिनो आफादगिरि महरै नबिन चन्द्र बर', बानस' आफादगिरि महरै कृष्णकान्त बर' आरो नेहाथारि महरै जोंसार नार्जारिखौ सायख'नाय जायो। नैथि बोसोराव अर्थात 2026 मायथाइनि डिसेम्बर दानावनो बिनि 52थि बोसोरारि जथुम्मा अर्थात 52 एनुअल कनफारेन्स बेखौ खुंनो थाखाय कालाइगाव ओनसोलाव थि खालामदों आरो बेखौ लानानै दिनै सावरायलायनानै आरसि दाबाय। बेयाव उदालगुरि जिल्लानि बारग' आइस नबिन चन्द्र बर' बिथांखौ चेयारमेन अर्थात प्रेसिडेन्ट होनाय जाबाय आरो बिसोर बैसो गोनां मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंहरनानै सावरायलायनानै दिनै बेयाव कालाइगाव ओनसोलाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 23 बोसोरनि सिगां अर्थात 23 इयार्सनि सिगां जिल्लानि कनफारेन्सआ जादोंमोन। दायो 23 इयार्स दिनै बेकनि उनाव दिनै बेयाव आरोबाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआ जानो थांगासिनो आरो बेखौनो गोजोननाय मोनदों जे गोलाव समनि उनावब्लाबो कालाइगाव हालामाव आरोबाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एनुअल कनफारेन्सआव जानो गोनां गुबुन गुबुन जि इभेन्टफोर बे इभेन्टफ्रा आनसलिकनि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ उत्साहित खालामगोन अर्थात गोग्गाथाव मोनसे खामानिजों बेखौ बारग'गोन बेखौ जोङो आसा खालामदों। मानो होनब्ला कालाइगाव ओनसोलाव गोबांथार बर' गामिफ्रा बर' बिजोंजों फरायनानै गोबांथार फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोननाय रेकर्डफ्रा जोंनि गेजेराव दङ। जेरावहाय 2006नि मिशन कुवालिटि एडुकेसन बिनि जोहै बे हाबाफारिनि गेजेरजों कालाइगाव ओनसोलावबो बिनि मोनसे इनफ्लुयेन्सआ गोग्लैनानै गोबांथार बर' फरायसाफ्रा लेटार मार्क डिस्टिंसन स्टार मार्क लानानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास खालामनाय रेकर्डफ्रा जोंनि उदालगुरि जिल्लायाव गोजौ थाखोआव दङ। आरोबाव दिनै कनफारेन्सआव बे रोखोमनि एडुकेसनेल सेमिनार कालचारेल सेमिनार अर्थात माने एग्रिकालचार जि सेमिनार आरो लोगोसेनो ससियेल जिखिनि इनफ्लुयेन्सारफ्रा फैनानै बेयाव आरोबाव बाहागो लाफैबावोब्ला मोजां रोखोमनि मोनसे परिबेकआ जागोन बेखौ जों आसा खालामनो हायो। गलाइगाव दखना बर' फरायसा खौसे आफादा उदालगुरि जिल्लानि बयनिख्रुइ खोलाहा एबा सिमायाव थानाय बे गलाइगाव जाय गामिफोरा गेलेयो दखरायावहाय बिथांमोना नाथाय गोबाङानो बर' रोङा असमिया रायलायो। बेबायदि जिल्लानि जथुम्मा लाबोनाया गासैखौबो बर'है रायज्लायहोनाय बा बर' सुबुं बायदि सिनायथि होनायावहाय माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा? निस्सय गोग्लैगोन। मानो होनब्ला बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुम्मा बेयावहाय हारि दानायनि रावखौ फोथांनायनि हारिमुखौ फेहेरनायनि समाज दानायनि समाजखौ बोरै गोजौ फारसे लांगोन समाजखौ जों बोरै न'खरखौ बोरै जोङो बर' हिसाबै गायसनगोन बेखौ सावरायनाय जिहेतुके जायो। दा बेखाय बेयाव फैनाय फरायसाफोरा बेयाव थानाय समाजनि मानसिफ्रा एसेब्लाबो इनफ्लुयेन्सआ गोग्लैगोन। मानो होनब्ला बेयावहाय जोंनि एनुवेल कनफारेन्सआव 2, 3 देंखोमु मेथाइ बादायलायनाय बे हाबाफारिया जायो। बिनिफ्रायनो बादायनानै जायहा चेम्पियन जायो थार्ड पजिशनसिम 1, 2, 3 माने थार्ड पजिशनसिम साथामा सेलेक्ट जानानै जायफ्रा बिथांमोना आरोबाव सेन्ट्रेलाव बाहागो लायो आरो बिथांमोनानो दिनै बर' हारिनि अर्थात जोंनि गिदिरथार सिंगार जाहैदों। आरो बेफोरखौ नुयोब्ला बेयाव थानाय उन्दै उन्दै फरायसाफ्रा आरो बेयाव थानाय कलेजाव फरायनाय जेखिनि बिहोमा गोनां गावबा गाव मोनसे स्किल गोनां बै स्किल गोनां मानसिफ्रा आरोबाव उत्साहित जागोन बेखौ जोङो साननो हायो। रायजो राजा सायख'दों जेला जों बानस'दों। नोंथांमोना बे जथुम्माखौ खुंनो थाखाय बे कालाइगाव हालामनि मेलेमजिबि जानानै बोरैहाय नाजागोन? जोंथ' बिबान बानस'दों जेला जोंथ' नाजानांगोन आरो हालामनि रायजो राजाबो जोंखौ हेफाजाब होनांगोन सहाय खालामनांगोन होमब्ला जों माने थांखिखौ जाफुंसार खालामनो हागोन होननानै जों सानदों। जों नुनो मोनो गलाइगाव हालामावहाय जोंहा गोबां ओनसोलावनो माने गुबुन जिल्लाजों एबा खोलाहा बर' मानसि गैयिखाय बे गलाइगाव आनसलिकनि बा
दखरानि सुबुंफोरा गोबाङानो बर'खौ एसे बावगारलांनाय बायदि जादों। अ दा बेथ' नंबाय खोथा बेबायदि जुथुमा लाबोनायाव उम दा जोंनि बर' राव रायज्लायनाय एबा बर'खौ उम एसे गोसोखांनायाव मदद होगोन होनना नोंथाङा सानो नामा? जोंनि ओनसोलनि बर'फोराथ' बर' रायज्लायाबाबो खामानिखौ मावनो हागोन ना नंगौना नङा जों खुंनांगौसो खुंफुंनांगौल' बे जुथुमाखौ बोरै खुंफुंनांगौ बेखौ जों नाजागोन आरो बे खुंफुंनायनि बेलायाव गुबै माने जोंनि गोनां खोथाया बेरखाङो बेयाव माने रांखावरिनि बाथ्रा बे रांखावरिखौ जुदि जों बुथुमनो हायोब्ला जों खुंफुंनो हागोन होननानै सानदों आरो ओनसोलनि रायजो राजाया बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसियाबो जुदि जोंखौ माने हेफाजाब होयो सहाय खालामो होमब्ला जों खुंफुंनो हागोन होननानै जों सानदों।